सेथि सोंथियावनो दङ बाइबेलाव सोर सिगांसिन सोंथि सोङामोन? फिननाय जिबौ। जागायजेननाय 3 बालाब 1 सिरि। नैथि सोंथियावनो दङ बुहुमाव सोरजों इसोरनि आरफआ रायज्लायग्रोआमोन? फिननाय हागारजों। जागायजेननाय 16 बालाब 7 सिरि। थामथि सोंथियाव दङ बुहुमाव सोर संख्रिनि मुसुखा जानानै थैनांदोंमोन? फिननाय लटनि हिनजाव। जागायजेननाय 19 बालाब 26 सिरि। ब्रैथि सोंथियाव दङ इसोरा सोरखौ गावनि बिसाज्लाखौ बुलि होनो थोनदोंमोन? फिननाय आब्राहामखौ। जागायजेननाय 22 बालाब 2 सिरि। बाथि सोंथियाव दङ सोर गावनि बिफानि मुर्तिखौ खावदोंमोन? फिननाय राखेल। जागायजेननाय 31 बालाब 19 सिरि। द'थि सोंथियाव दङ बुहुमाव सोर राजाया गावनि जोनोम सान फालिग्रोदोंमोन? फिननाय फाराव राजा। जागायजेननाय 40 बालाब 20 सिरि। स्निथि सोंथियावनो दङ सोर मानसिया आरफजों बुज्लायदोंमोन? फिननाय जाकब। जागायजेननाय 32 बालाब 22 निफ्राय 24 सिरिसिम। दाइनथि सोंथियाव दङ जसेफखौ गावनि बिदाफोरा बेसेबां रांनि फानहरदोंमोन? फिननाय 20 रांनि। जागायजेननाय 37 बालाब 28 सिरि। गुथि सोंथियाव दङ बयनिख्रुइ गिबिसिन दौरि गाहाया सोरमोन? फिननाय मालकिजेदेक। जागायजेननाय 14 बालाब 18 सिरि। 10थि सोंथियाव दङ आब्राहामा बबे जायगायाव गावनि बिहिखौ बिनानाव होननानै बुंना लादोंमोन? फिननाय मिसर हादराव। जागायजेननाय 12 बालाब 13 सिरि।